फाइनालि नै गुवाहाटी हर'जाय स्टेडियामाव मोनफैबाय। बे स्टेडियामनि बाहेराव स्टेडियामनि बाहेरनि मोनसे परिबेस बेयाव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि जार्सि फाननायफोरखौ नुदों। बेयाव दसे टाइम पास खालायबाय, टाइमा जाथ'वाखै नालाय। बे जाहैबाय 7 बाजिनि नर्थ इस्ट इउनाइटेड परिबेस समाव 7 बाजिबायमोन। खेलायाथ' 4:30 नालाय टाइम पास खालायबाय। मा जार्सि थांनाय बेयाव बड'लेण्डनि जार्सि नाथाय बड'लेण्डनि जार्सि नुनो मोनासै। नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनिल' बेयाव जार्सि दं। आं लायासै, मालायनि लानायफोरखौनो नायबाय। नायबाय मालायनि लानायफोरखौ, बिराद समायनाखा। नोंथांमोना मालाबाफोर फैनानै नायफैनो हागोन। बेयाव परिबेगा बिराद मोजां, खिन्थु स्टेडियामनि खाथि खाला बिराद मोजां परिबेग दं। बिफां लाइफां, दंफां लाइफां, थान्दा जायगाया, एटमसफियारा बिराद मोजां। नै नायदो, बेफोरनो नायगिरिफ्रा बिथांमोनानो हाबख'नो मोनाखै, माने पास खालायथ'वाखै। खिन्थु आं मोनसे खोथाखौ नोंथांमोननो खोन्थानो, माने पास नांलायाखै आरो ना, अपेनिं नालाय दिनै पास नांलायाखै। जोङो पासनि थाखाय गोबां फाग्ला जादोंमोन नङा होमबा, खिन्थु पास नांलायाखै, फ्रि पास, नो पास। आंबो आसरित जादों आरो, खिन्थु पासखौ जोङो एसेबां हालाय हाफाय नागिरदोंमोन नङा होमबा, मोनागारा जोङो गोजानाव थांनानै लायदोंमोन, खिन्थु पासनि जेबो गोनांथियानो गैया, ओरैनो फ्रि एन्ट्रि। नोंथांमोना सोरबाफोर नायफैनो गोसो दङब्ला दाबो नायफैनो हागोन। नैबे जाहैबाय स्टेडियाम। नाय नोंथांमोना, स्टेडियामनि खाथि खाला बिराद मोजां, सिनारिफ्रा बिराद मोजां, ग्रिन आरो कालारा। Ladies and gentlemen, please direct your attention towards the giant screen. Sheer precision, dare and skill, and absolute mastery are our incredible paramotor display
soaring like eagles above the stadium. It will be an extra rush. बेखिनि बुब्लिया जाहैबाय 1टा बाजिनि बुब्लि समा अब्ला 1 बाजिबायमोन 1 बाजियाव नैबेखिनि स्टेडियामनि सिटुएसना बेबायदि जानानै दंमोन 1 बाजियाव दा बेनि उनाव गोबां अडियेन्सफ्रा जाखागोन बेयाव जेबो गोनो गोथो साननो गोनां गैया दा दसे समनि उनावनो बेयाव माने ओरै बाइक सालायनाय एर'प्लेन बिरनाय बेबायदि नुसिगोन इन'गरेसन प्रग्रामखौ नुसिगोन आरो अपेनखौ दान्दिसे समनि उनावनो खालायसिगोन 2026 इयारनि गुवाहाटीयाव जानाय डुरान्ड कापनि बे मोनसे परिबेक Look up as a para motor display team paints a breathtaking view above